আসবো পারিনি কি এখানে রয়েছে নাকি হ্যাঁ আজ পিকনিক খাওয়াতে स्पष्टभावे बुंनो आरो खावलायनो नागिरदों बे पिकनिक जानायनि नामाव माल बोग्रा गारियाव बे साउन्ड सिस्टेम लगायनानै मानसि गाखोनानै रंजा रंजा थांनाय मानसि बुरजा गाखोनानै पिकनिक माने माल बोग्रा गारियाव गाखोनानै थांनाय बेखौ सम्पुर्णभावे बन्द खालामनाय जादों मानोना माल बोग्रा गारियाव पेसेन्जार गाखोनो मोना माल बोग्रा गारियाव सोरबा गारिया पेसेन्जार थिखांनानै लाबोयोब्ला बेखौ लोगो लोगो माने पारमिट कन्डिशन भायलेशननि नामाव बे सेक्सनाव 10,000 फाइन एकदम सिदा सिदि फोनांनाय जायो आरो बेजों लोगोसे लाइसेन्सआबो सासपेन्सन जागोन ड्राइभारना आरो बेजों लोगोसे जेसेबां पेसेन्जार बादि गाखोनानै फैदों बिसोरखौ एंख्लायजोबनाय जागोन एंख्लायजोबनाय जागोन आरो बिसोरखौ फिदिंनानै माने थिनहरफिननाय जागोन रावखौबो बेबायदि माल बोग्रा गारियाव जोङो मानसि थिखांनो होनाय नङा এইটো আপনি ল'ব পাৰে মানুহবিলাকক নামাই দে বেলেগ গাড়ীত পঠাই দিম ডাইৰেক্ট পাৰ্মিট কণ্ডিশ্যন মাৰি দে Super